হারমুন তো তামো 24 তারিখও ঘণ্টা ছড়া 24 তারিখ মানে 24 সেপ্টেম্বর 2023 ঘণ্টা ছড়াও কাইসা আর প্রথম মুংখা প্রথম মুঙ্গ রামচন্দ্র ঘাটনি গরম গুনাঙ্গে বেলে मोसां रन्जित देबबर्मा दङ उलो साइमान खा तिप्रा मथा पार्टीनि प्रेसिडेन्ट बरम गोनां मोजां बिके रांखलबो दङ आरो इउटिउबनि बिथिंथि साइमान खा जे आनो आनि बुमुंखुयै प्रेमलाल मोलसम जेडीसी चेयरमैन धलाई जुन जे तिप्रा मथा सुबायो तिप्रा मथा सकागो हिनै जे बजे अ सालनि गथुमुंगो साखा आनि सुमुं बिनि थानि तिप्रा मथा सुबायो तिप्रा मथा सकागो हिनै जे ब अ सालो सामानि आं तिप्रा मथा पार्टीनि MLA ओंगै ताबुक जराफानो तिप्रा मथा पार्टीनि एगेंस्ट माइको बसाबु कक सायाको मुंसा यूट्यूबो ताबुक जरातै आनि सामुं बा सानानि नांगौ होननाय आं वानसुयागौ तामफ्रायबा आं ताबुकबो तिप्रा मथा पार्टीनि MLA खौ अरनै आनो अकग्न जदि बजे सामानि अदिनो आनो जे चार्ज खायै बेलाय उस्लगै जे सामानि आरो जतन थे वाना वासिंचे कखे हाइसे तिप्रा मथा पार्टीनि ब खरकसा आदं मुइमानो पार्टीनि आदं किन्तु सेंट्रल कमिटिनि ब आदं या मोसां प्रेमलाल मोलसम सेंट्रल कमिटिनि ब आदं या ब ब्लक कमिटिनि ब आदं या हंगा हंगाखाय बाहाय ख्लायै तिप्रा मथा बनो मुंथासुक फान्डे रेखा पावर दे रेखा अथराइजेशन देखलायगा जे MLA चित्त रंजन देबबर्मानि बिरुद्धे कक सानानि चेंगदि नय ताम हनैबा आं कक थाइसेबो ताबो सायागौ तिप्रा मथानि बिरुद्धे ओंखाय बाहाय ख्लाय ब आरो MLA बो दङ अ कुथुममानि जागावो आरो प्रेसिडेन्ट तिप्रा मथा पार्टीनि बो दङ बरक जतन सिरिं ओंखाय तामुंगै ब कक साका आबो पार्टी से साइमाननाय पार्टी बनो अथराइज खालायगा खालाया आबो पार्टी साथों अकक जेहेतु कायसा कुथुम मुंगो साजाखा आबोनि बागैना आं बताबो अर नरनि आवाय मुंगो फायै अकक न नारगना नांखा हाया हंगाय आनि मुंसा माजरा तंखा हंगाय पयला हंगाय पार्टीनि जे प्रेसिडेन्ट जनरल सेक्रेटारि वाइस प्रेसिडेन्ट फानंखा बा अथराइज्ड स्पोक्सपार्सन बुंखा अकॉर्डिंग टू द कन्स्टिट्यूशन ऑफ द पार्टी जे बरक आनि चाया तंखा हंखाय आंको ताव आनि चाया नुयाखौ बो चाया न नुगय आनि आनो बरक माजरा बेर आं तिनिबो सावै मानिया अबसे आं तिनि सानान मुसुंगो पार्टीनि जे कतर कतर दंनेरो आं पार्टीनि कतर बुया ता हुनबे आं MLA सिमिसे आनि थानि पार्टीनि आसुकथाय गरि पार्टीनि आं जनरल सेक्रेटारि बुया आं प्रेसिडेन्ट बुया आं मुंसा बुया MLA ठीक नो पार्टीनि खरकसा आदं सिमिसे अबनो आं लुकरनो साहानान मुसुंगो अमाहाय ख्लायै जे चाया चुगिया ख्लायै आनि बुमुंनो सिल साबै तिप्रा मथानि बिरुद्धे हिसामानि आबो हंकै बेलाय यासाक माननानि कगया काहाम ग्रुं वानसुक तंनाय काहाम वानसुकनाय लजिकेलि जुदि आपनारा वानसुका हंखाय अको वानसुक जागनानि कगया
Tamo फायदि जों पत्र पत्रिकाबो नुगौ सालायलेमोनबो नुगौ जे जोंनि बुवाग्रा प्रद्युत किशोर विक्रम माणिक्य देबबर्मन बाहादुर दिल्ली बाय मानजुलायै कक चाब्लाबो ब साइसुंनो कक चाब्लाय दङ बेलाय गाहामखौ अबनि बिसिंतै टिप्रालेण्ड या ग्रेटार टिप्रालेण्ड माननानि ताई जरा दुगलिया हिसामानि बेलाय टिप्रा सारंनि बागै तंथकमानि क तामु होनैबा ग्रेटार टिप्रालेण्ड मानसिनाय आबनि बागैबा आंबो नायसिङै दङ ग्रेटार टिप्रालेण्ड मानसि थं ब साबो ताइमनो अ तालनुई आगस्ट ताल काइसा तिनी सेप्टेम्बर ताल काइसा अ तालनुई बिसिं ताइमनो अ जे सानमानि ग्रेटार टिप्रालेण्ड मानसिनाय हिसामानिबा गाहाम कबले तामुं खाबा आबनि बागैथ' आंबो ताइमनो त्रिपुरा मथा पार्टी याकारिया वइनो नायसिङै दङ अबसे आनि कक नांखाय बुइ तामसा आनि बिरुद्धे आनि एगेन्स्ट तामसा आबना आनि बिसामो मुंसामो आं मानसुया